Đây nang mai nang wala no. Đây nang mai nang wala no. Đây mo lại. Mahal na. Sabi ka din. Mayroon ko to. Tektor ni. Tektor mo na. Bansuri ZPMC Forest Camp Forest Area. Tektor ko kana ni moza ni belektar. Mai brak ke mau pikir berapa dong? Mana pibai? Nunga, amsa sakit nari thangse. Yo ba dulu ni ko mai brak ke pau. Anu di mana? Kom he. Den ko mai guzu chang nala open. Abo, ma. Ayang ka guzu. Ka ko. Mulai juga. Men pibai mai brak ke. ZPMC. Ai đây. Ai ơi, ăn phải chưa? Tan thì đã không lên chơi nữa. Chân đi phát kia mà nam mình làm cái gì à, chị ơi, chị có đang đây chị. Nam người lên. Nó xong rồi, nó có xong, nó có xong. Cứ đi cứ bay. Lần trái đâu muốn phải biết rồi. Rồi. Chỉ là muốn bên nè. Tông xin nó. Mai berakem. Yang ada. Bas direct ini enggak kan ini. Direct gile baru lang banja kan dari sini. Yo, no. Superwoman kamu nih. Yo dan mana zukunang nih lift nang babinya. Bisa nang bae. Ansi. Bisa nang bae. Cek terus support aja be. Joran sini. Ini ZPMC zagan piknik ke Mai Brakam ZPMC. Lepang bai. Mama jangan naik tima. Hangse. Oma bedor, dau bedor. Kumbra bedung oi ciang. Kumbra ga hangse de. Oma bedor saunai. Dau bedor. Dek sada kumbra ke be. Hei, abo nang yang magaya mo ko ba? Maya. Nai, boga dambra. Hangse dong kumbra dong. Alu dong. Mana kan thay? Da mun basi mi cici kan se. Oma saunai, pai salak ni. Kamu lah. Mama. Ayo. Mama.
बेराय मोनफैफिनबाय माइब्रा केम्प जादोंना जायाखैथाय है नै सिगां हायखाबाय जेनि मुवा मोनबायना मोनाखैथाय संनाय खावनाया खाम मैगङा माथो गेटखौनो बन्दसो खालामना दोनस्राबाय हनै गेटखौनो बन्दसो खालामना दोनबाय जेने बा फट' साफायदो नामा जेने फट' साफायदोंना जों माथिं हाबबावगोन जों माथिं हाबनांगौ दे खेवदो लामाया खेवदो माथि हाबगोन जोङो हा बारनांगौसो एब्रे नायसिनसोना बन्दसो जाना दोङो दिनै माइब्रा केम्पआ मोनबायना मोनाखै मोनहांबायना मोनहाङाखै जि मानसिफोर हायखादों दां जि मानसिफोर हायखादों दां ओइयावनो क्लस होनना लिरना दोनखानांखामोन लिरना हाया दे मानोना जोंहा उनाव नांगौ जायो आरो जेनेबा मानसि फैबाय थायोब्लासो उनाव मानसि फैगोन ना बन्द होननानै थांफिनजोबदों ओमफ्राय मानसिफोरा हायनानै दासो संहांदो बेदरानो मोनाखै जालाय मोनजानाय नंलादां होननासो हायदों मोनजिया हनै हांसोया गालदाब गुलदाब खारनो हायाखैना खारनायमोन नामा नै दासो संनो नागिरदो बेदरानो हांसो बेदर खुमब्रादों संगोन ना इखो खुमब्रा मोनसेबो मोनजेनाखै आइथिं नै हाय बेलाय मा हाय नङा बे बिमुरिसो इयावबो नै इयाव मा संदों नै बेयाव दाउदों आलुदों मोनसेबो मोनजेनाखैनो खामा मोनबाय मा सालाद जाबाय खामाबो जाबाय खाम जाबाय दामिद्राय खिथादोंमोन ओमफ्राय आं बायस्रासै नो कमला जानबा आंनि आंनो खायसे होदो आं आंनि हानाखौ लिंनायखाय हायनो मोनदोंना जानोसो लाबोखादों जाबाला टेस्टि आरि नै संख्रि होनांगोन होनांगोन ना माबाना हो बरिया जायो नङा रुनानै होखाबाय रुनायसोमोन बेयो रुवाबा जायालै ग्लब ग्लब हरबानो जानाय दा सुबानो जोबनायसै दा ओरै सानसे गाननाय जेरबायाव गाननायखौ मोनबाने बा बे गैयाबा जाया दानि गाननाय गैयाबा बैनियो खामद्रायलायबायलै इथिं बेयो माबा आदि हा गोजौआवबो नाय बेहा सुगोन जागारसो हनै बिखैदा बिराद सुगोजा ओइ बेना दैखौ लांजोब्बाय होजोब्बाय सोरबा संख्रि नांगौ ओइ एनि नायनानै आन्दायदों नामा जानो रोङाखै नामा मा बेदर
हांसो बेदर अमा बेदर सावनाया मोनफैयाखै दाउ बेदराबो मोनफैयाखै नि hey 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 मा बेदर हांसो बेदर दाउ बेदर अमा बेदर दंबावो मोनफैयाखै मा बेदर माखो सते बिहाथ बे हाथाय सालाखौ क्ल'ज खिथायो हाथाय गैलाबा बोरायबाय हांसोदों खुमब्रादों दाउदों आलुदों अमा बेदर सावनाय सालाद दै संख्रै पापर दोङा पापर लाबो पापरा आरो पापर मोनबावाखैसो लासै लासै जाहोनखादों दा माखोबा मोनजानाय नङाबा जोङो सिंफोरा दासो जादों बिसोर ओमफ्राय नैबे सुइट कुइट एकदम बारे बरिया ओमफ्राय आरो मा दंबावो आरो नैबे दाउ बेदर ओमफ्राय नैबे अमा सावनाय गैला माथो जाजोब्बाय नोंल' अमा सावनायखौलाय ना होआखै नोंनो होबाय जाबाय जाबाय नै आरो दंबावो नांदेरख' गैला माथो एसेबो अमा सावनाया मोनजाबाय नामा नायलाय थिं बिसानै जादों हांसो आदिया संनाय आरो संनाय गोथाव जाथारदों दाउ हांसो बेदरा पापर नांगौबा लेंहरनो हागोन बिराद गोथाव संनो रोङो नोंनियाथ' मोनसेल'सो आंनिया मोनसेल'सो दाउ बेदर ओरैबायदि गोथाव जादोंना मोनसेल'सो बिनिया बेदरा दाउल'सो मोनबाय बियो बेलेगखौ होआसै बेनो गोस्रायासै बिबाबो नैथिंबो जादों बे जाखांबाय बियो ओइ नै थुसि मोननै थाबाय बियो सोरनि थाखो नोंसिनि जानायालाय मा सिस्टेम जस्लं बेदर नांख' गैला थुरसियाव नांख' मायाबा नांख' नांला मडार्न बेगार ओइ माबा ओंखारलायबाय अखाफोर ओंखारलायबाय दल' थालै बारा खुचुर खालामनाङा गारिया बेखौ माबाजों